बेफोराव आइखोम बेफोरनि राइडार जानो मोननायमोनथाय गोसोखौ बोरैबा मोनला जोंना बेफोरनि राइडार हेलो लेडिस एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल आदसा दिनैहाय बेसेबा गोबावनि उनाव बयखौबो बरायलायबाय आरो आंनि भिडिअनि गेजेरजों आदसा दिनैहाय सेक्रेटारियेट अफिसाव बेरायफैदों आरो जों सानडेनि इभिनिं टाइमनि एसे बार जाफैबाय कुल दहाय अखा हाखांबाय ओमफ्राय अखा हानानै दा सान्दुंसो दुंफिनलायबाय आरो नायनो हागोन भिउफ्रा ओरैबायदि सेक्सि जानानै दंखायो बरिया बेनो जाहैबाय क'क्राझार सेक्रेटारियेट नोंथांमोननो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था ओरैबायदि बुस्थु देखायनो थांगासिनो आङो माने दा जोबनायावसो नुगोन आरो ओरैबायदि ना ओरैबायदि समायना जानानै दं जायगाफ्रा नै खानाय सिनजादोंना थब्लाब्ला माबायदि नुदों इगनर खालाम आदसा ओमफ्राय नै दिनै सेक्रेटारि अफिसाव फैनानै ओरैबायदि इउनिक स्टाइलनि बिफां नुनो मोनबायना आं सोमोनांलायखाबाय नै बेखौ नायलाय मा स्टाइल नायनानै बुंदो आरो कमेन्ट्स खालामदो माबायदि स्टाइल नुदों आंथ' जिबौ स्टाइलसो नुदों जिबौफोर बादि नुस्रोलायखायो आरो ओमफ्रायहाय ओरै दंबावो नै थाला होदोंलै नङाबा हाबजागौमोन नैबेखौ नायनो हागोन नै ओ माय गड व्हाट द लुक नायदो मा होननांगौ बेखौ गेजेरजों गब्लंथारलायनाय सोर फाग्ला गायखो बेफोरबायदि जोलैखौबा ओरैबायदि इउनिक स्टाइल आरो बिराद बरिया नांदों बेखौ नायनानै बरिया नुयो लुकिं दा डेन्जार ओरै अल राउन्ड गिदिंनानै देखायगोन आं अ माय गड लुकिं सेक्सि ना गाइस व्हाट द भिउ क'क्राझार सेक्रेटारियेट ओरैबायदि बिबारफ्रा फ्रेस जानानै दंजोबो दासो अखा हादोंना बै सिङाव हाबनानै उन्दुलायना फटक लानो मोनबा खमल' इन्ट्रेस्ट जागौमोन हाबखावजोब मोनबा ओमफ्राय नै आयौ फाग्ला बिफां नुबायलां आं दिनै फाग्ला दंलै नै जोंनाव नैबेहाय मा जाबथु बिफां जालायखो ओरैबायदि डिजाइन बानाय जायो ना आयौ व्हाट द लुक नायलांबाय था नोंथांमोनहा बेबायदिनो बिफां डेन्जार बिफां नुगोन बिथिं मेन अफिस दं आरो जोनोमावबो हाबफेरनायनो मोनाखै आं बेयाव हाबनायनो मोनबा खम गोरा जानो हागौ आं हाबखुमाहैसै नामाब्रा नाय ओरैबायदि wow no parking this is बेनो जाबाय आं गोदो उन्दैयाव मा थफसि न'ब्रा मा थफसि लावथुम दं सानबाय थायोमोन बे जायगाखौ नायदो नै ओरैहाय व्हाट द लुक बे बिफांफ्रा माबा दरहनि बिफां नामा दैहु बिफां नाय साइसाव नायबा दैहुसो ओरैबायदि इउनिक बानायनानै दोनदोंना नोंथांमोना मानसिफोरनि भिडिअआव बेफोरखौ नुवाखै जानो हागौ देखायाखै जानो हागौ दिनै देखायजोब्बाय आंथ' एरु एला देखायग्रा मानसिखा नालाय ओरैहायबो दंबावो नै ओरैहाय नाय दैहु बिफाङा बिथिंबो दं ओ माय गड दिस इज फ्लावार दिस इज गार्डेन आरो ओरै मोनसे इउनिक स्टाइल दं जोंनि बिराद गोजौनिफ्राय वाटारफल नोंथांमोना नुनो थांगासिनो आरो दा वाटारफल दिस इज ए वाटारफल क'क्राझार ओ माय गड लुकिं सेक्स नायदो वाटारफल दंबाव नै ओमफ्राय नायदो फिसारि डिपार्टमेन्ट बिटिसि माने नैबे फुख्रिया जाहैबाय आरो फिसारि डिपार्टमेन्टनि माबा बानायना दोननो डेक'रेट नैबेजों दै बोहैबाय बिराद मोजां ओरैहाय ना दंना गैया जाखो ना थानांगौमोनथ' आरो फुख्रि जानानै होद ना दंबा बोननानै लांफैजागौमोनब्रा आदसा रायजोफोर भिडिअखौ स्किप खालामथ'नो नाङा नायलांबाय था नोंथांमोननो नै दासो डेन्जार बुस्थुखौ देखायहैनो थांगासिनो आङो जोंनियावबो ओरैबायदि बुस्थु सौफैनानै दंना आयौ नुबानो आयौखा आरो नोंथांमोना नायलांबाय थाबासो नुगोन आरो स्किप खालामबाथ' नुनाय नङा ओरै फिसायावनो नै बे लहा माराम खानायफोरखौ नुगौमोन नामा बेखौ दानबा बे बिबारखौ नै बे बिबार देखायनायखौ दानफ्लांबा नोंथांमोना नुगौमोन नामा ओंखायनो दाननो नाङा भिडिअखौ जोबजासे फारि नायलांबाय थानांगौ आरो औ माय गड कुल थान्दा गोबावनि उनाव भिडिअ लाबोदों बयबो सापर्ट खालाम आरो नाय भिउस फैयाबाथाय भिडिअखौनो लाबोनो गोसो जायो औ जाया नै दुम एकदम लायबावो दिनैसो दांफेरदां खामौसो आं सानदों बेखौ हानि सोरबाफोर दांफेराखैबा दिनै मिथिबाय आं दिनै दांखुमाबाय नै खोनादोंना नै बेखौ खोनादों साउन्डआ नै मोजां खोनासंदै खिन्थु आं दांखुमादों मोजां खोनासं
खाम दामनाय मोनबाय दिनै खाम फुथुलानि खामखौ दामबाय आं ओमफ्राय साउन्डखौ नोंथांमोना खोनाखाबायना अरिजिनेल खाम माने बाव कालार होनायखाय गोमा आरो बे गोमाखाय माने बै खामनि बायदि माबा होनाय मा होनो माबा बोरमा बिगुरजों बानायो ना मायो ओमफ्राय बैथिं आर्मि गारि दंलै गिसोगारो आं जिनो स्टार्ट होलायबावनोसै आयौ गिसोगारोलां ओमफ्रायहाय दसे उनाव नोंथांमोननो ओरैबायदि कामान देखायगासिनो बुंगासिनो गांआव थाग्रा बुस्थु Oh my god, this is ओरैहाय नायनो हागोन 1 2 3 let's go नोंथांमोन नायदो Oh my god, this is a tank बियो मा this is a खासेव नामा this is a not खासेव माने खासेव बादि नुदोंना नोंथांमोना कुसुं खथा बादि ओरैहाय दं नै लान्जाय माने नलि आरो बे टेंक आरो बे दा गोदान स्प्रे सारफिनगासिनो माने साखाफ्रा स्लाग जादों नालाय बेखौ बानायदों आरो स्लाग जालाजोबखानाय खोमा दासो स्प्रे गोदान रं होदों बिदि नङामोन बे बबेनि इण्डियान टेंक जागोन आरो बे गोदो दावहाफ्राव बाहायनाय खोमा नलिफ्रा नुहुराब्रा गुदुङालाय माबायदि गुलि गग्राया नायदो नुहुरदोंना नुहुराखैब्रा बेनो आरो गुलि गग्राया नायदो नै ओरै स्प्रे सारगासिनो कालार गोदान कालार होफिनदों नै जेब्ला कालार जागोन ना एबाराव तामाम खेल लाखाद' रायजोफोर क'क्राझारनि एबाराव बोरैबा जाबा ओरै सिदा सोरनि न' दं नायखा ओरै सिदा बोरैबा गलांफ्लांनांगौबा सेसखा आरो नैफोरबा मा खालामोलै आयौ मा मेचिन दं होद बुंनो रोंलाला फाग्लासो लाइभआव फार्स्ट टाइम आरो बेनो टेंक वाव आंबो साख्रि मोननाय मोनबा आयै नोंखौ सालायनायनो मोननाय मोनबा ओरै गास्लाजोबखासिगौ बांनायबायलां नै लाइभआव आंबो खेबसेबाबो गावनायनो मोन्थोंलै नोंबायदि नलियाव खम फाग्ला बायदि अजन बेयावबा मा थायोलै मा थिंखि जालायखो बेबा मिथिला आयौ रंसि नांगोन नामा साखाफ्रा नायदोब्रा लहाजोब आंलाय रबारनि सानदों नैफोर नायदो बाव रबारसो होयो माथो 810x 185 मा जाखो बेयो रबारसो नैबेयो ओमफ्राय नैबे लहा जालायबाय दिनैसो लाइभआव फार्स्ट टाइम दांनाय मोनदां ओरै बाबा खामाल नैबेबा मालै बोरै बावबा मा दं नायनो हागोन नै बावबा मा दंलै आयौ बेफ्राव आइखोम बेफोरनि राइडार जानो मोननाय मोनथाय गोसोखौ बोरैबा मोनला जोगना बेफोरनि राइडार सोमै बेसादनि आंनावसो नांफैबाय जोंनि सेक्रेटारियेटआव दंफैयो आरो बे टेंकआ माने सिगाङाव नोंथांमोना बयनिबो फट' स्टेटास भिडिअ नुबाय जानांगौ दोनफैजेननायाव बोख्लायनाय माबानाय ट्रिपाल खोबलाबायनायाव फट' खेबजाला फैदों ओमफ्राय दिनै आं स्प्रे सारनाय समाव फट' खेबजाफैबायमोन आरो फट' माने भिडिअ लाफैबाय नोंथांमोनाबो नुबाय नै बानायगासिनो जायोबा नोंथांमोना नायफैथार खेबसेबाबो नायफै लाइभआव आं दिनै फार्स्ट टाइम मोगथाङाव नुबाय दांनायबो मोनबाय नै माय गड होद नलियाव दांनायथारगोनला खेबसेबाबो गुलि गग्रा आयौ बेनो आरो नलिखौ माहाथे हरनायनो लुगैथारबायलां कामाल लहाजोब नलिखौनो दांनाय मोनलायबाय दिनै मा आयौ नायनो हागोन नै बैबा मा दुरबिन बेजों नाहरो आरो बिसोर बेबायदिसो आरो बेजों नाहरो दिनैसो नुदों नोंथांमोनाबो नुवाखैबा नायनानै लाखादो बेनो आरो बरिया गोजोनबायला दिनैसो नै बेफोराव दै लाग्रा ना थाव लाग्रा जाखो बे थिंखिजोब आरो मोजाङै एक्सप्लेन खालामबाय नैबे खासेव फिखुं बादि नुयो लहासो बेबो रबार नङा आयौ फाग्ला बायदि गुलि गावबाबो गब्लंनाय नङालै बे नै आयौ ओरैबायदि डेन्जार आरो लाइभआव फार्स्ट टाइम नुबाय आयौ बेलाय माने गोफार जालायखो मा जायो बेजोंलाय गोफारलाय स्लाग जालाजोबखानांगोन खोमा बे दावहायाव बाहायखोन्दा जागोन माने स्लाग गलाजोबनाय टेंकमोन बेयो दिनै रिफायरिं खालामफिनबाय आरो बे डेक'रेट बे गावजाला खोमा गुलिया गनाय नंला खोमा नायनानै ला खेला गलांफ्लांगोन आरो एबाराव गावसिजोबजासिगोन बायदि मोनबाय आं क'क्राझारनि मानसिफोर खेल लाखाद' सोरनि न'जों सिदा दं नलियाव हनै नायनानै लाहरखा गलांफ्लांबाथाय फ्रुस गेब्रुहैखागोन आरो दा अब्ला
लोगोफोर देखायनांगौआ बेनोमोन आरो रायजोफोर बयबो सापर्ट खालाम भिडिअ लाबोनो गोसो जानायनि आंबो भिउस फैखायनो भिडिअखौ लाबोनो गोसो जाया नालाय माने रिसार्ज सोनायावसो फैसाया बांसिन थाङो नालाय नेट पेक सोनाय फैनाय भिडिअ बानायनाय ओमफ्राय भिउसआनो फैयाबा मा लाब नोंथांमोनहा नायाबा ओंखायनो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो नै दा बिराद गरम जाबाय गोलोम खावजोबनाय मोनबाय ओमफ्राय नोंथांमोनहा बेखौनो देखायबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बयबो लाइक शेयार कमेन्ट्स आरो गावसिबना होबानो जाबाय आरो नै बिएन बड'सो माने अब्ला बेखिनियानो जाय भिडिअआ रायजोफोर बाय बाय